नै गस्लायाबो जिलासो आं हेल' गाइस दंफां गाखोनायनि थाखाय नोंथांमोना लाइक खालामनांसिगोन। थ' हेल' गाइस वेलकाम बेक एगेन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय। आं भिडिअ जागायनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो सानो आरोना, जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला थाबैनो। नोंथांमोना भिडिअखौ नायो ओमफ्राय साबस्क्राइब खालामलांनो बावगारा आरोना। ओमफ्राय बे भिडिअआव जुदि नोंथांमोना 300 कमेन्ट हरोना अब्ला आङो मोनसे मिउजिक भिडिअ लाबोगोन आरोना। जुदि कमेन्टखौ 300 हरा अब्ला आङो लाबोआ। आरो नोंथांमोननो भिडिअखौ नांगौबाथाय भिडिअनि कमेन्टआव हरनांगोन नोंसोरो जै बर' हारिनि कमेन्ट 300 कमेन्ट नांगोन, अब्लासो आङो मिउजिक भिडिअखौ लाबोगोन आरोना, नङाबा लाबोआ। दैज्लां बोथोराव सब बिदि हाग्रा जाजोबो आरोना, बयनिबो न'खराव फ्रायानो जाखायो आरोना। बेखौ फुवाबो दा आख' रज'फिनखायो माने बेफोरबायदि हाग्राया माने। फै थाइजौ नांने थाइजौ नांबाय मानोलै नै सेखाखौ आं बेहाय लादो आरोना। सेखाखौ पुरा दा लावथि दाननांगोन नालाय, लावथि दाननानैसो थाइजौ खुबैनांगोन नालाय। आं खोन्थानाय जायाखै, जों दा थाइजौ जानो ओंखारदों आरोना पाहाराव। खेबसे थांदोंमोन ओमफ्राय थाइजौआ मोनाखैमोन ना, ओमफ्राय मोनाखैमोन माने दाबो मोनाखै आरोना, होमबाबो दा देरबाय आरो ओमफ्राय बेजेमबो जाबायनो। ओमफ्राय दा थाइजौ जानो थांसै, बेसे देरदों बेसे देराखै बेखौ मिथिया, गथ'फोरा होनदों आरोना देरदों होननानै। दा बेनि थाखायनो थांसै, थांनानै नायनोसै, देरबायबाथाय जानोसै, देराखैबा दा आख' फैफिननाय नांसिगोन आरो दा थाइजौआ देरखायो, दा बायदियाव देरखायो। बुरिया आंना मिथिनाय खोनागासिनो मा मा लादो नायनि नै मनियाव नाय दै दङ दै। दै खान्थानि लाखादो माने गामला लाखादो, गामला लाखादो। सेखा फिसाबो दंमोन नैयानो। ओमफ्राय दा सासे लोगोखौ नेगासिनो आरोना, गावनि माबाखौ बन्द'निखौ नेगासिनो। इथिंनिफ्राय फैसिगोन माने इयो, बेखौ नेनोसै दसे, ओमफ्राय नेनानै फैबाथाय थांसै। जों बिथिं थांनांगोन आरोना, साइडथिं बारनानै। साइडथिं बारनाय लोगो लोगो जोंना अरुणाचल गोलैखायो आरोना। जाय मिथिया नै बे साइडथिं नुदोंना, बे साइडथिंखौ बारनाय लोगो लोगो जोंना अरुणाचल गोलैखायो। हाजोखौथ' नुखादों नै एसे नै बे जों हाजोआवनो थाङो आरो दा। नुबायनो थाखायो नोंथांमोना बांसिनानो भिडिअ आङो हाजोआव थांबाथाय खिन्थिखायो नालाय। मैथा नों माला भिडिअ लाबोगोन हा? नों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन ना खालामनाङा हा? माखौ लाजियो? लाजियाथ' नै गस्लायाबो जिलासो आंनि गस्लासोमोन नै जिला। पाहार थांनाय आरो हाजो थांनायालाय गस्ला जिला गानबाबो जेबो जायाना। नै फैबाय मिथिनाया, नै मिथिनाया फैबाय। देलाय फैलायदो। गाबोन थांबाथाय मोनजानाय नङा ना इयो, ज' जाहैनोसै। मैथा नायब्रा आथिं मानो नाया? जोंनि सेकेन्ड चेनेलाव मिउजिक माबा सरि सर्ट भिडिअ फैगासिनो दाना। साइथिं मोनफैबाय, साइथिंनिफ्राय दा बाख्लायनांसिगोन आरो नै सिरि नुदोंना, बे सिरिनिफ्राय बाख्लायनोसै जों दा। ओंखारनोसै दानाबा ओंखार। नै लोगोफोर बे दैमाखौ नुदोंना, बे दैमाया जोबोद देन्जार आरोना। दा नुनायावसो फिसा नुदों माने दैमाखौ बिराद फिसा नुदों, नाथाय जेब्ला दैज्लां जायोना नै साननैसोनि उनाव बारा गोबाव गैला सेस बेफोराव दै जाजोबखायो, सेस पुरा बुंजोबखायो आरोना। बै नैदोना कुन्दा गिदिर गिदिर फैयो नैदि, बिदि कुन्दा गिदिर गिदिर फैयो आरोना। दैया बिराद फाग्लायो, ओमफ्राय बे दैमा नामानो फाग्लाखा आरो। दैमाखौ बारनोसै आरोना, बे दैमाखौ बारनोसै, बारनानै आरो ओइथिंबो दैमा दंबावो। जोबोद समायना नुदों आरोना दिनै जायगाखौ। आवगोल माने बेफोर जायगायाव सब दंफां लाइफां आरोना। ओइनिफ्राय नुदोंना, ओइनिफ्राय ओइसिनि पुरा माने गरा दंजोबोमोन आरोना, खेथि खालामजोबोमोन। दैमाया ओइ साइडथिंसो थाङोमोन आवगोल, ओइ साइडथिंसो थाङोमोन, ओइ नुदोंना बे साइडथिं थाङोमोन। ओमफ्राय दा दैमाया नै साइडथिंसो फैबाय आरोना, सब खुरखाना लांजोब्बाय आरो। बैग्रि बागान ग्रोम ग्रोम दंजोबोमोन माने। बारबोनो हाबाय मैथा। हिनजाव मोननांगौमोन, माब्रै हिनजाव मोनफ्लांखो? बुसिसि आमाव मा बेमारि बिदिनो मिनिगासिनो नै बिराद लाजि मिथिनायाबो सानैबो बिराद लाजियो माने इसोर बन्दुनि सानै। ओइ लोगोफोर जोंना माने माबायाव थांलायना आरोना, दुबाइयाव थांलायना जोंना एन्ड दोङो नै बुर्ज खालिफाया, नै बुर्ज खालिफा। लोगोफोर आं दहाय बुंदोंमोन ना नै गरा गुबोनाय नुदोंना, बे गरानिफ्राय माने ओइ गरा नुदोंना पुरा ओरै खामोन आरो, पुरा हा गोजामोन माने, बे हा गोजामोन खेथिबो खालामनो हायामोन आगोलो। ओमफ्राय दा पुरा दैयानो जाजोब्बाय, आरो दा दैज्लां जाबावाखैसो, दैया ओमफ्राय एसे ओरैनो देरखाबायानो, पुरा सेस जाजोब्बाय। नै नुदोंना नै इनिफ्राय ओइसिनि जाखायो दैया, मा ब्लार जादों, ओइ रोमै नुनासिम दै जाजोबखायो।
हुन्दाफोरा माने हा सिंनिफ्राय जावनाय आरो ना जेसिबि लाबोनानै जावो ओमफ्राय जावनानै हायो माने बेफोरखौ हाफोरा दग्रा दग्रि गोजा माने सानदों रायलाय थांगासिनो माने आंथ' इथिं भिडिअ बानायदोंमोन नालाय ओमफ्राय लामाया नैथिं इथिं थांबाय माने एसे बेलेग साइडथिं थांनो सानदोंमोन नाथाय इथिंसो थांनांगौ आरो ना दा बायदि समाव जोबोद मोजां नुयो आरो ना जायगाफोरखौ जेनेबा दा अखा हानानै दा अखाखौ गारबायना सान्दुं दुवां दुवांनो दोमैलु दोमैलु नालाय बेफोरबायदियाव सिनारिफोरा माने बिराद कालारफुल जायो आरो ना जायगाफोराबो माने खोमा मा होनदों लोगोफोर नोंसोरनिथिं मा नैफोरखौ नै नुदोंना नैफोरखौ जोंनाव सामथाय होनो आरो ना इखौ सामथाय होनो आरो बिराद दुस्थ' बे हाग्राया माने दाबायदि समाव ओंखारजोबो आरो ना सब दाबायदि समाव ओंखारजोबो आरो एकदमबारे हौवा जा हिनजाव जा दखनायानो जा लंपेन्टआनो जा जेबो सिनायखाया माने गासैखौबो नस्थ' खालामजोबो फुनो ओरैबायदि बायो माने आं जेब्ला बायो माने बे हाग्राया जि डिस्टार्ब मोनो बिराद गाज्रि हाग्राया गुन्दा टाइपनि हाग्रालाय बेफोरो फैयै फैयै आरो मोनसे दैमा मोनलायबाय आरो ना बे दैमानि नामानो जाहैबाय पाम नला आरो ना बे दैमाखौ आरो बारनांसिम बारा गिदिर नङा आरो नै जोंथिं दैमा होनोबा नोंसोरनिथिं दैसा होनोना इखौ बारलायनोसै दैमाखौ थाइजौ दंफां ओइनो आरो ना ओमफ्राय नाथाय जाया आरो इनि सिगाङाव थांबावगोन माने इसोर सानैया फैथ'वाखैनो बिदिनो थाबायना फैगासिनो बिसोरो फैग्रोबाय सिगां जेब्ला आं हाबा जायाखैमोन ना जेब्ला आङो सेंग्रामोन अब्ला माने लोगोफोरजों जों बेरायनो फैयोमोन आरोना जोंनि जायगायानो माने हाजोखामोन आरोना बेरायनो बेफोरबायदिनो जोबोद मोजां मोनोमोन हाजो साइडथिं फैनानै बैग्रि गुरियाव जिरायनानै आरामनो साया सिङाव थानानै कारपेट सारपेट लाबोनानै जोङो जिरायनानै थायोमोन आरोना दा बेफोर समखौ बिराद मिस खालामो आरोना लोगोफोरजों थानाय लोंनाय जानाय फुरथि खालामनाय इन्टारेस्ट खालामनाय ओइ नुदोंना ओइ बैग्रि बागान बे बागानाव जों थायोमोन आरोना जेनेबा मोनाबाथाय जों फैसिगोन ओरैनो स्प्राइट माजा माबि माबि लानानै बिदिनो फैनानै लोगोफोरजों जोबोद इन्जय खालामोमोन आरोना नाथाय गोमालांजोब्बाय दा लोगोफोरा आरो गोमागोन मानो गोमाया जानो ना बयबो गावनि ड्रिमाव थांनांगौ जायो गावबा गावनि लाइफखौ नायनो गोनां जायो आरो साक्सेसफुल जानो थाखाय लोगोखौ गारनो गोनां जाखायो आरो ओरैनो नागारलांखायो मालाबा बिदिनो दा न' खाथि खाथिनिबाबो ना लोगोफोरखौ नुबाथाय ओइ आसोल अबाव थांनाय अबाव मानाय बेफोरबायदिसो माने माथो होयो आरोना बाइक सालायनो थांबाबो लाखिनायाबो माथो होनो मालाबा टाइम मोनस्लाबा बेफोरबायदि जायो माने बेनिखायनो आरो मोननैसो बाथ्रा बुंसै आरोना दा जाय जाफुहांनाय सेंग्रा फिसाफोर बेसोरखौ बुंसै आरो आं दा लोगोफोरजों थानाय समावनो जोबोर इन्टारेस्ट खालाम जोबोर इन्जय खालाम मिलायना था बयजोंबो लोगोफोरजों आरोना नोङो गोरिब नों दुखिया बेफोरबायदि माने पाल्ला सुनो नाङा आरोना लोगोफोरखौ लोगो नालाय लोगोआनोखा माने रावखौबो हेट खालामनाङा आरोना बयजोंबो मिलायना थाबानो जाबाय लोगोखौ लोगो बायदि मानिबानो जाबाय नङाबा जेब्ला नोंसोरा समा थांगोन ना नोंसोर बे समखौ मोनफिननो थाखाय उनाव जोंनि बायदि गाबनो गोनां जागोन समा थांबाथाय खेबसे मोनफिना आरो लोगोआबो खेबसे थांबाथाय मोनफिना बेनिखायनो बुजिदो मुल्य बुजिदो लोगोनि मुल्यखौ बुजिदो ओंखायनो गासैबो लोगोफोरजों माने बयबो मिलायना थाबानो जाबाय आरोना दा जाफुहांनाय सेंग्रा फिसाफोरखौ होनदों आरोना बिसोर दा लोंथिं जाथिं थायोना बेरायथिं बेनिखायनो उनाव बुजिगोन समा माबोरै थाङो आरो थांबाथाय फैफिना बेखौ बुजिगोन आरोना मानो होनोबा मोनसे एगजामपोल होनोसै आरोना जेब्ला आंबो सेंग्रामोन जोङो सोरबा सासे लोगोखौ सोरबा बुङोमोन थै इयो फैसा होगोन बाहाया इनाव फैसा थाबाबो फैसा होगोन होआ जेनेबा माबा मोनसे बुस्थु लानायाव आरोना माल बुस्थु लानायाव माने बेफोरबायदि बुङोमोन आरोना इनाव फैसा थाबाबो फैसा होआलै बिराद सेपस बेफोरबायदि बुंलायलायोमोन आरोना नाथाय जों मिलायलायोमोनबो जेनेबा इ होनो बाबाबो ना ओमफ्राय जोङो गावनो गाव होयोमोन आरोना होमबाबो बेखौ जानाङा होननानै बुङामोन आरोना जोङो लोगोसे लाफानानै जायोमोन आरो ओमफ्राय बिसोरनाव फैसा थालायबाय बिसोरबो आंखौ बुङा जे नोंनाव फैसा गैया नोङो जोंजों थाफानाङा होननानै जों बिदिनो मिलायलायना थायोमोन आरोना बेफोरबायदि मिलायलायनाया मोनसे इउनिटिया जोबोद मोजां आरोना लोगोफोरजों मिलायनानै थानांगो जोंहाथ' जिउआ नोंसिनिल' सानैनिल' जिउ होनोना नोंसिनिल' माने बे जिउआ बेनिखायनो ओरैबायदि दिनै दों गाबोन गैया नालाय जोङो माला थैगोन रावबो मिथिया बेनिखायनो साननैसोनि जिउआव बयबो मिलायना थाखानांगो जेनेबा लोगोफोर जोंथ' मानसिसो बावना नै बेफोर मोसौफोरखौ नायलाय नै इसोरथ' मोसौ इसोर मिथिबावासो जों थैगोन ना थैया होननानै होमबा बेसे खुसि इसोर थायो गांसो जादों नै दाबो बेसे रंजा मानो होनोबाथाय इसोर थैनायनि जेबो गिनाय गैया बेफोरबायदि मिलायनानै थानांगौ इसोर ज' थायो इसोरो जुनार जालायनानै नाथाय जों साननो गोरों मानसिफोरासो ना बुजिया माने मेलेम गैया बेफोरबायदि जायो आरोना जोंनो बुहुमनि समसे माने बांसिन बुजिनो गोरों जोंबो जुनार बायदिखौनो दा खालामोना जुनारसो जोंबो दा मानसि होनना बुंनो थाङा आरोना गियानिसिन माबासिन गुन गोनांसिन जायो अब्लाबो माने जोंनो बांसिन
बेफोरबायदि आरो ना मोसौ बायदि गियानखौ माने जों बांसिन खालामो आरो ना मानसिफोरानो लासै लासै थाबायो नोंसोर सानैखौ नायलाय नै ओइ थाम फै ओइ नै जोंना रेल साइथिंआ नै लोगोफोर थाइजौखौनो मोनजायाखै थाइजौ बिफांखौ मोनाखै पुरा गोलोमजोब्बाय आरो ना गरमानो तामाम गरमखाना माला साया मोनगोन सानगासिनो आरो ना होमबाबो थाइजौ दंफांखौ मोनसिगोन नै बारा गोजान गैला नै ओइ नुदोंना बेनो थाइजौ दंफाङा थांबाय थानोसै एकदमबारे खुम ख्राम खुम ओरैबायदि अरै अरै जागोन माने हाननो हागोन ना हाया इखौसो A few moments later. थाइजौ जानोसै आरो ना बानलुफोरखौ साथायावसो दोनदों माने नै थाइजौआ नै इसिनिल' दा जाग्रोनो थाखायल' आरो ना बेखौ दा जाग्रोनोसै ओमफ्राय दा लांनो थाखाय न'आव आसार खालामनो हाननोसै आरो ना बिफाङा नैबेनो थाइजौखौ जानोसै आरो ना लेमखांबाय लेमनानै दा हागासिनो आरो इथिं आंना बुरिया जासिगोन खोमाथ' बै थाइब्रैखौ लेमला आरो थोआबाथाय हाना जाबावलायनोसै ना मा होनो बिदिनो दे थाब थाब लेमदो जानोसै बारा गोजान गैखाला होननानै लोगोफोर नुहुरखादों खोमा नोंसोर नायलाय नै हाजोआ बेनो आरो ना खाथिसै आरो गाखोबानो मोनसिगोन दा नै बेनो हाजोआ जोंना बै नुदोंना नुहुरलै नै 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 बेबो थाइजौ दंफां बे नुनायाव थाइजौ दंफां नै बेबो थाइजौ दंफां नै नै फिथाइफोरा नै ब्लार जाजोबदों नुवाखै सान्दुंआ नैथिं दों नालाय इथिंबा साइनिंआ आरो जानानै नुवाखै माने ए साइडनिफ्राय बा नुगौमोन आरो बे आलौबाय आरो ना बानलुआनो देनजार गोसा खादों नै नायलाय गोजाखा बानलुआनो ओमफ्राय अरनायानो आंना हाथाय इथिंयाव फैयो जागासिनो माने दाना बिफाङाव गाखोनोसै आरो ना लोगोफोर ओइ नै फिथाइफोरा नै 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 इथिंबो दोङो नै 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 जेव जेव दं माने ना हाजो जायगाना बेनिखायनो हारसिं गाखोनो गिदो आरो ना आङो उफाय गैया आसार बानायनो नांगोन आरो गाखोनोसै हाननो होननानै गाखोदोंमोन आरो ना दंफाङाव दा हाला माने दंफाङा जोबोद फिस्ला जाना दङ अखा हानायदों गाखोनो हाला ओमफ्राय हारसिंबो बोरैबांगासिनो आरो दंफाङाबो जोबोद गिदिर ना हाजो जायगा बेनिखायनो गाखोथ'ला माने नै दालाय मोनसेफोराव गाखोना थाबाय माने बे गाखोला नायनाय नै दंफाङानो जा गिदिरखा बेसेबा गोजौ आंना मोनसे गाज्रि हुदा दङ आरो ना लोगोफोर माने आं दंफाङाव गाखोनो हायो खिन्थु दंफाङाव गाखोबाथाय ओंखारनो आन्दायो माने आङो ओंखायनो गाखोनायाव माने गोजौसिम गाखोलांबाय थानो हागोन खिन्थु गाखोबा गाखोनानै ओंखारनायखौ बावगारो मानोना ओंखायनो गाखोनो बायो आं दंफां बेहा गाज्रि मोनसे हुदा इयो आंना हेल' गाइस दंफां गाखोनायनि थाखाय नोंथांमोना लाइक खालामनांसिगोन ओइ ओइ स्पाइडारमेन बायदि मोनलायदोंमोन आं गावखौनो गाव ओइ सिगांथिं आयु बोरमा फिसा गांसो जानाय बायदि जागासिनोलाय दानाबा बे दंफाङाव गाखोनो हादिया नालाय नै दंफाङाव गोजौ गाखोनोथ' हादिया हाननो हादिया नालाय गाखोनानै ओमफ्राय दा आङो इथिं थांसै माने बे साइडथिं माने इथिं बेरायनोसै दसे ओमफ्राय बेरायना फैनानै इयो खुबैफिनसै आरो ना जानाम संख्रि लाफादों आङो बाय जानो लानांगौ बेखौ मायाव जाबावगोन दा मबाइल हानानै मादि जाबावगोन दा ओरै साखा साखा हानानै होमबा आंना थास'आ नायथिं फैफिनना फैफिनला 2,000 years later. बजरंगबली या थाइथाम
ए बारलांबायल' थायोलै लावथि मोनसे ओइ साइनिखौसो खुबैखादोंमोन आङो थाइजौखौ नै दंफां नुदोंना लोगोफोर दहाय जों जादोंमोन फार्स्ट जानाया जा बिदि खैजिमाया नै ओमफ्राय नै दंफां बायस्लाबाय आरो ना थाइजौखौ बे दंफां बायलाबाय ओमफ्राय साइडनिफ्राय लादिया आरो ओमफ्राय नै हानबाय आरो ना आं दाल'सो गाखांनानै हानबाय ओमफ्राय बेखौ दा मनायाव सोना लानोसै आराम ओमफ्राय लानानै थांसै ओमफ्राय हाखावनानै आसार बनायनोसै मनायाव सोनोसै आरो बेखौ अलरेडि पेकिं जाबाय आरो ना थाइजौआ मनायाव सिङाव सोना लाजोब्बाय ओमफ्राय नै थास' बिसंबोदों आरो ना बे मिथिनिया लादो ओमफ्राय थांसै ना थांसै जोंहा दा बिराद मेंबाय आरो ना गाखोबाय बिराद गोबावनि उनाव थाइजौ दंफाङाव गाखोबाय नालाय दाना थांबाय थानांसिगोन न'आव एसे मोनाबायबो जों माबासोआवनो फैदोंमोन खोमा 12थासोआवनो फैदोंमोन दा 2थायानो जाबाय 2 घन्टासोआनो जाबाय थांबाय थानोसै दा स' लोगोफोरजों दा होनबा थांबाय थानोसै आरो ना नै आं लावथि लादो ओरै मनायाव सोनानै हारसिं हाया नालाय हिनजावखौ लानो गोनाङो टाटा पाहार हाजोखौ बाय होनोसै ओमफ्राय दा हाजोनिफ्राय थांसै आरो ना ओमफ्राय ओंखाम उखैनाय मोनदों दै बोगांनाय मोनदों जोबोद थांबाय थानोसै थ' मिथिनि थ' लादो आं हारसिं लानो हाया नों मावनो फै बा हारसिं लायालै नों गामला मानि लाना फैलायदो हाया आं जलदि हमफै स' लोगोफोर दा न'आव मोनफैयो आरो ना ओमफ्राय न'आव मोनफैनाय लोगो माने अखाया ओरैबायदि हाबाय आरो फुरा बार बारगासिनो माने नायलाय नै फुरा बार बारगासिनो दहाय बांसिन गोसासिन बारदोंमोन आरो ना ओमफ्राय दा खम जाबाय आरो नै फुरा ओइथिंनाय नै भाग्य मोजां जों मोनफैनायदो अखा हानायदो ग्रोब जाबाय नालाय भाग्य मोजां माने जोंना